थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव नैबे आपडेटखौ शेयार खालामनो बा बिनि बागै फंनैसो बाथ्रा फोरमायनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखादों नुखादों जिहेतु क'क्राझार नोगोराव बा बड'लेण्ड हाउसनि साखाथियाव थानाय लिटिल सरोजनी नोगोर होननाय मोनसे गला। बे गलानि बिगोमाया बर' आइजोफोर जायफोरा खामानि मावनो थाग्रा बे गलायाव खामानि मावनो थाग्रा आइजोफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनाय बायदिसिना खालामनाय फाव खालामनाय बेफोरनि थाखाय अजद दैखांदोंमोन आरो अलरेडि बिनि सायाव धरनाबो होनाय जाबाय आरो दा बे दखानखौबो बुफाय बुसि खालामबाय आरो जाथाया बोरै जादोंना आं नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखादों नुखादों जिहेतु लिटिल सरोजनी नोगोर बे गलायाव मा मोननाय जायो मा फाननाय जायो आरो मा सफैदों बिनि आपडेटखौ होबाय थायोमोन नैबे लिटिल सरोजनी नोगोर होननाय मोनसे पेज सालायग्रा नैबे बर' आइजोआ। अलरेडि बिनि सावगारियाबो जिहेतु बे दखाननि बिगोमा अनार बेजों मोनसे माने सेलफि लानाय थारैनो नैबे सावगारियाबो भाइरेल जागासिनो दङ। नोंथांमोना बे जाथाया बोरै जानाय बिनि फंनैसो बाथ्राखौ खोनासंनानै लाग्रो। जों वार्कार्ससो नोंजों मोदोम दांजानो फैया जों बाहाय होननानै बुंबाय आङो। बिसोर मोदोम दाङो, हौवाया मोदोम दाङो, हिन्जावफोरनि मोदोम दाङो, एवथुयो ओमफ्राय खानाय बोलाबायो। थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो मा होनो बेखौ लिङो आरो सेक्सुवेलि ओमफ्राय असल्टबो खालामो बिराद माने मा होनो हेरेसमेन्ट होयो आरो जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ रुवाथि बादि बाहायो। बिदिनो रायलाबायो, दंखि होलाबायो, खानायाव हमनाबोयो, आथिङाव हमनाबोयो, मा होनो बुयोबो बिदिनो खालामो आरो बिसोरो। माब्लानिफ्राय मावदोंमोन खामानि? आङो 30 जुननिफ्राय मावदों। 10 दिन ना 11 दिनल'सो जादों, बांद्राय गोबाव जायाखै आं मावनाया। नोंखौबो माबाफोर टाच खालामदों? आंखौ टाच खालामदों, उदैयाव टाच खालामदों, मेवथुदों, बिदिनो खालामदों। ओमफ्राय आं बादा होदोंमोन आंखौ दा खालाम बेबायदि होननायाव बे ओरै बुंदों हिन्दीनि मुझे नहीं करना है तो मुझे 100 रुपया दे दो हम नहीं करेगा बिदि होननानै बुंदों आरो बियो। हिन्जावाथ' बालुक जरानि, हौवाया राजस्थानी होननानै खोनानो मोन्दों आङो। मा नाम हिन्जावनि नामा? हिन्जावना बिलोमा गयारि होनो। हौवानि नामा? हौवाना अमृत तान्स मामोनथाय बावबाय आङो नामखौ, टाइटेलखौ, जायखिया नामा अमृत तान्स। 얼마나 먹어요, 맞아? 야, 너무 많아. 무슨 말 가야
दादागिरिया जोंनाव सोलिया अमृत राजतंत्रनि गुन्डागिरिनि ना सोलिबो अमृत राजतंत्रनि दादागिरि ना सोलिबो अमृत राजतंत्रनि go back अमृत राजतंत्रनि एरेस्ट करो अमृत राजतंत्रनि एरेस्ट करो थारैनो नोंथांमोना जाथायनि बागै मोनथिबाय जों मा फोरमायखो नैबे खामानि मावनो थायोमोन नैबे आइजोआबो जितु बाथ्राखौ फोरमायदों तो जाय अनार बे राजस्थाननि तो बिथाङा बर' हिन्जाव हाबा लादों आरो बे आइजोआ अलरेडि नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुदों तो बेनो तो हिन्जाव थासेयावबो बे दखानाव खामानि मावग्रा माखासे आइजोफोरखौ बर' आइजोफोरखौ माबायदि खालामोमोन माबायदि आखुमोन अब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ साननानै नायदो जोंनि बर' आइजोफोरा बेफोरबायदि जानला मोनला गुबुन जायगानिजों हाबा जानानै माबायदि संसार जायो फुरा संसार मोनजाजोबोना सोरबा रावबो बेफोरबायदि माने फुरा संसारखौ मोनजाफेरजोबाखै दा सोरबा दङ गासैबो नंजोबा नाथाय बांसिनखौनो फोथायजाया बेफोरबायदिखौ नाय तो हयतोबा बिथांमोना राजस्थाननि सुबुङा राजस्थानाव न' दं बिसोरा आरो हिन्जावबो दङ जानांगौ आरो गुबुनावबो हिन्जाव थाखायो बेफोरबायदिया दा बर' आइजोखौ ओरैनो लाफ्लादों बे नोगोराव माने थानो थाखाय खाबु मोननायनि चान्स मोननायनि दखान गला होनानै फैसा आर्जिनो हानायनि तो नाथाय बेफोरबायदियावबो चान्स लानायावबो आरो माबायदि गाज्रि आखुबाव तो बेखायनो नर्थ इस्टआव मोनसे ओरैबायदि गेदेर थांखि लादोंमोन जाय कार्बि आलंनि कार्बि फरायसा लिडसर रंफारमोना जिहेतु जोंनि आसामाव बा जोंनि 6 सिडिउल एरियायाव जेसांखिनि बिहारि बाङालि मारवालि बेफोरबायदिया कब्जा खालामनानै बा बेफार फालांगि बिजनेस गेदेर मावनानै जायफ्रा लकेल सुबुंफ्रानो जायगानि थागिबि सुबुंफ्रानो चान्स मोना आरो उल्थासो दम होजायो दा बेफोरबायदिनि सायाव नोजोर होनांगौ होननानै बिथांमोना आन्दालन डिमान्ड दासिमबो खालामगासिनो दङ तो नाथाय बाथ्राया नोंथांमोना मिथिगौना जोंनि बर' आइजोफ्रा बैसोरबायदिखौ बिराद फसायो बिराद मोजां मोनो नाथाय उनाव मा जाहैगोन बेखौ साना फार्स्टआव माने थाखा फैसा बिराद एभेलेबेल दिन्थियो नालाय थाखा फैसानि थाखाय दा बेफोरबायदिखौ बिराद लब जानानै थाङो नाथाय हाबा जाबाय दा मा अबस्था जाखो दा अलरेडि बिथांखौ हमबाय अमृतन राजतगी बे सुबुंनि नामा राजस्थाननि दा बिथांखौ एरेस्ट खालामबाय होननानै मिथिदों अब्ला दखानबो गैला गला दखान गासैबो जि जोम माने पुरा सिलिंखार खालामना होखाबाय आरो बेखौ बर' फरायसा आफादफोरा तो नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो लुबैयो कमेन्ट खालामना फोरमायदो।